Welcome चिकन क्रिएटर्स इउटुब channel. रैखाथि। जोंबो मोनसे हारि। हारि महरै थांना थानो थाखाय नांगौ जोंनो रैखाथि। उन्दै नङा जोंनि हारिया, गेजेन नङा जों रावनिबो। जोबाखै गाम्बारि हेलेनानि गोहो बोलो आरो सान्थौ। दिन्थिगोन सानसे जोंबो बर' हारि होननानै सिनायथि होगोन। बुहुमाव जोंबो सिनायथि होगोन। जेन्नाय गैया जोंनि जारिमिनाव। ओइ बर' फिसाफोर नोंसोरो फै, सुथुरखौ फेजेन्नानै रैखाथि लादिनि। जोंनि बडलेण्ड रायजोआव सुथुरखौ जायगा दाहो। ओइ बर' फिसाफोर नोंसोरो फै। गोजोन्थों। Thanks for watching and subscribe.